5G मुगा हादरनि फारफ्रोमथिंबो जौगानाय सोलिगासिनो दं। बेनि गेजेराव हादरनि रायजोनि ओनसोलनि आरो जोंनि बिटिआरनि सेथिसिन जौगाहोनांगौ होनोब्ला सोलोंथाइ। गोग्गो सोलोंथाइ लानो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय फरायसालि थासारि आरो फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनाय लामा दालाङाबो गोनांथिथार। नाथाय जोंनि बिटिआरआव मा जादों? गोबां सरकार थांदों फैदों नाथाय दासिमबो माखासे फरायसालिनि थासारि, थाखो खथा आरो फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनाय लामा दालांखौ मानो नोजोर होआखै सरकारा? आं बुंनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय नैबे स्क्रिनाव नुनाय फरायसाफोरखौ नाय। मा थासारियाव सोलोंथाइ लानो थाखाय फरायसालियाव थांनो गोनां जादों? गोबां मानि फरायसाफ्रा बे स्क्रिनाव नुनाय गुबुनाव नङा। बे स्क्रिनाव नुनाय भिडिअआ जोंनि बिटिआरनि बाक्सा जिल्लानि थासारि। बे समाव सरकारा मानो नोजोर होआखै? जाय समाव रायजो सरकार आरो बिटिआर सरकारा सोलोंथाइखौ सेथि फारिलाइयाव दोननानै खामानि मावगासिनो दं। ना सरकारा टाउन सहरनि फरायसालि सोलोंथाइखौ नोजोर होदों नामा? गामि ओनसोलनि सोलोंथाइनि सुबिदा असुबिदाखौ नोजोर होआखै नामा? स्क्रिनाव नुनाय भिडिअआ बाक्सा जिल्लानि जफादं ओनसोलनि माबायदि दैनि गेजेरजों बारसोमनानै कलेजाव थांनो गोनां जादों नोंथांमोना नुलांगासिनो दं। थारैनो सरकारा बेफोरखौ माबा मोनसे राहा लागोन ना? सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। दिनैनि मुगाया 5G मुगा हादरनि फारफ्रोमथिंबो जौगानाय सोलिगासिनो दं। बेनि गेजेराव हादरनि रायजोनि ओनसोलनि आरो जोंनि बिटिआरनि सेथिसिन जौगाहोनांगौ होनोब्ला सोलोंथाइ। गोग्गो सोलोंथाइ लानो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय फरायसालि थासारि आरो फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनाय लामा दालाङाबो गोनांथिथार। नाथाय जोंनि बिटिआरआव मा जादों? गोबां सरकार थांदों फैदों नाथाय दासिमबो माखासे फरायसालिनि थासारि, थाखो खथा आरो फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनाय लामा दालांखौ मानो नोजोर होआखै सरकारा? आं बुंनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय नैबे स्क्रिनाव नुनाय फरायसाफोरखौ नाय। मा थासारियाव सोलोंथाइ लानो थाखाय फरायसालियाव थांनो गोनां जादों? गोबां मानि फरायसाफ्रा बे स्क्रिनाव नुनाय गुबुनाव नङा। बे स्क्रिनाव नुनाय भिडिअआ जोंनि बिटिआरनि बाक्सा जिल्लानि थासारि। बे समाव सरकारा मानो नोजोर होआखै? जाय समाव रायजो सरकार आरो बिटिआर सरकारा सोलोंथाइखौ सेथि फारिलाइयाव दोननानै खामानि मावगासिनो दं। ना सरकारा टाउन सहरनि फरायसालि सोलोंथाइखौ नोजोर होदों नामा? गामि ओनसोलनि सोलोंथाइनि सुबिदा असुबिदाखौ नोजोर होआखै नामा? स्क्रिनाव नुनाय भिडिअआ बाक्सा जिल्लानि जफादं ओनसोलनि माबायदि दैनि गेजेरजों बारसोमनानै कलेजाव थांनो गोनां जादों नोंथांमोना नुलांगासिनो दं। थारैनो सरकारा बेफोरखौ माबा मोनसे राहा लागोन ना?
सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। दिनैनि मुगाया 5G मुगा। हादरनि फारफ्रोमथिंबो जौगानाय सोलिगासिनो दं। बेनि गेजेराव हादरनि रायजोनि ओनसोलनि आरो जोंनि बिटिआरनि सेथिसिन जौगाहोनांगौ होनोब्ला सोलोंथाइ। गोग्गो सोलोंथाइ लानो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय फरायसालि थासारि आरो फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनाय लामा दालाङाबो गोनांथिथार। नाथाय जोंनि बिटिआरआव मा जादों? गोबां सरकार थांदों फैदों, नाथाय दासिमबो माखासे फरायसालिनि थासारि, थाखो खथा आरो फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनाय लामा दालांखौ मानो नोजोर होआखै सरकारा? आं बुंनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय नैबे स्क्रिनाव नुनाय फरायसाफोरखौ नाय। मा थासारियाव सोलोंथाइ लानो थाखाय फरायसालियाव थांनो गोनां जादों? गोबां मानि फरायसाफ्रा बे स्क्रिनाव नुनाय गुबुनाव नङा। बे स्क्रिनाव नुनाय भिडिअ'आ जोंनि बिटिआरनि बाक्सा जिल्लानि थासारि। बे समाव सरकारा मानो नोजोर होआखै? जाय समाव रायजो सरकार आरो बिटिआर सरकारा सोलोंथाइखौ सेथि फारिलाइयाव दोननानै खामानि मावगासिनो दं। ना सरकारा टाउन सहरनि फरायसालि सोलोंथाइखौ नोजोर होदों नामा? गामि ओनसोलनि सोलोंथाइनि सुबिदा असुबिदाखौ नोजोर होआखै नामा? स्क्रिनाव नुनाय भिडिअ'आ बाक्सा जिल्लानि जफादं ओनसोलनि माबायदि दैनि गेजेरजों बारसोमनानै कलेजाव थांनो गोनां जादों नोंथांमोना नुलांगासिनो दं। थारैनो सरकारा बेफोरखौ माबा मोनसे राहा लागोन ना? सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं